खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी थांनाय 17 बोसोराव हाग्रामा महिलारि बिथाङा गासै 47,000 सरकारि न' लुनानै होनो हादों नाथाय आथिखालनि जा प्रमोद बर'नि दैदेननाय इउपिपिएल सरकारा 4 बोसोरावनो 3 लाखनिबो बांसिन सरकारि न' लुनानै होनो हादों आरो बे गोख्रों बाथ्रा एबा बे गोख्रों फिनजाथायखौनो होदों प्रतिभा ब्रह्म बिथाङा थारैनो बे समाव नोंथांमोना मिथिगौदि रायजोआव गासै मोनबा बियाबाव उफ्रा बिसायख'थि जानो थांगासिनो दं आरो बेनि सिगांनो मोनफ्रोमबो दोलोआ गावनि राजखान्थि दोलो एबा दोलोखौ गोख्रों खामानि मावनो एबा गोख्रों खालामनो थाखाय हर सान खामानि मावनाया सोलिगासिनो दं थिग बेबायदिनो जोंनि रायजोनि गेजेराव एबा जोंनि बिटिआरनि सिङाव थानाय सिथलि बियाबावबो उफ्रा बिसायख'थि जानो थांगासिनो दं आरो बे उफ्रा बिसायख'थियाव इउपिपिएलनिफ्राय बे समाव निर्मल कुमार ब्रह्म बिथांखौ बिजाथि महरै गसंना एबा बिजाथि महरै फसंनाय जादों आरो बेनि एबा बिजाथि महर एबा बिजाथिखौ देरहासार खालामनो थाखाय हर सान खामानि मावनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों बेनि गेजेरावनो थांनाय 17 बोसोराव सरकार एबा 17 बोसोर सरकार सालायबोनाय हाग्रामा महिलारि बिथांनि सरकार सालायबोनायखौ गोख्रों फिनजाथाय होदों बिथां फिनजाथाय होनायानो जाहैबाय थांनाय 17 बोसोराव हाग्रामा महिलारिया 47,000 न' लुना होनो हादों एबा न' लुदों होननानै गोख्रों थांखिना बुंदों नाथाय आथिखालनि जा प्रमोद बर'नि दैदेननाय इउपिपिएल सरकार बे इउपिपिएल सरकारा 3-4 बोसोरावनो 3 लाखनिबो बांसिन न' लुनानै होनो हादों लोगोसे रायजोआव जेरैबायदि हानि जेंनानि खामानि मावनो लादों थिग बेबायदिनो आथिखालनि प्रमोद बर'नि दैदेननाय रनजित बसुमतारी बिथांमोननि दैदेननायाव आथिखालाव बिटिआरआव हानि जेंनाया जोबस्रांनायनि लामायाव एबा जोबनायनि लामायावसो होननानै गोख्रों बाथ्रा बुंदों लोगोसे थांनाय 17 बोसोराव हाग्रामा महिलारि बिथाङा रायजो राजानि हानि खामानि एबा हानि जेंनाखौ जेबो मावनानै होनो हायासै नाथाय आथिखालनि जा प्रमोद बर'नि दैदेननाय सरकारा हानि जेंनाखौ फोजोबस्रांनायनि थांखि लादों एबा 2 लाखनिबो बांसिन हानि पाट्टा रानना होनाय जाबाय लोगोसे आथिखालनि जा लाइमोनफोरनि गेलेनाय बिथिङाव सोलोंथाइ बिथिङाव गोबां जौगानायनि खामानि मावनो हादों आथिखालनि प्रमोद बर'नि दैदेननाय सरकारा होननानै बे समाव बाथ्रा बुंदों थारैनो नोंथांमोनाबो आथिखालनि प्रमोद बर'नि दैदेननाय समाव सरकारि न' मोनदों नामा जुदि नोंथांमोनाबो सरकारि न' मोननो हादों अब्ला जोंनि बे कमेन्ट सेक्सनाव फैनानै कमेन्ट हरनो हागोन বিপিএফৰ চৰকাৰৰ সময়ত 46,000 মাত্ৰ সিহঁতে ঘৰটো নিৰ্মাণ কৰিছে ইউপিপিএল মানে আমাৰ ইউপিপিএল বিজেপি চৰকাৰৰ এতিয়া 3 লাখকৈ বেছি মানে ঘৰ নিৰ্মাণ কৰিছে মাটিৰ পাট্টা কোনোদিন কাকো দিব পৰা নাই আজি লাহে লাহে মাটিৰ পাট্টাৰ এই আমাৰ চৰকাৰ হ'ল মানে শান্তিৰ চৰকাৰ প্ৰগতিৰ চৰকাৰ আৰু উন্নয়নৰ চৰকাৰ তো ইমানবোৰতো উন্নয়ন হৈছে প্ৰতিটো ডিপাৰ্টমেণ্টত উন্নয়ন হৈছে আপুনি যদি চাই এডুকেশ্যনত আমাৰ খুব ভাল উন্নয়ন হৈছে মানে ডেভেলপমেণ্ট হৈছে আৰু আমাৰ মহিলাৰ সবলীকৰণ বা যুৱৰ সবলীকৰণত খেল কুদ আৰু কালচাৰেল সেকশন এতিয়া জিআই জিঅ'গ্ৰাফিকেল ইণ্ডিকেশ্যনৰ কথাটো আমাৰ মন্ত্ৰী বাইদেউ ডাঙৰীয়া কিমান ধুনীয়াকৈ কৈ গ'লে আৰু বহুতখিনি বাকীখিনি যিমানখিনি ৰাস্তা নিৰ্মাণ হ'ব লাগে হৈ আছে যিমানখিনি ঘৰ নিৰ্মাণ হ'ব লাগে হৈ আছে বিপিএফৰ চৰকাৰৰ সময়ত 46,000 মাত্ৰ সিহঁতে ঘৰটো নিৰ্মাণ কৰিছে ইউপিপিএল মানে আমাৰ ইউপিপিএল বিজেপি চৰকাৰৰ এতিয়া 3 লাখকৈ বেছি মানে ঘৰ নিৰ্মাণ কৰিছে মাটিৰ পাট্টা কোনোদিন কাকো দিব পৰা নাই আজি লাহে লাহে মাটিৰ পাট্টাৰ এই সমস্যাবোৰ এতিয়া নাইকিয়া কৰাৰ কাৰণে কিমান কাম কৰি আছে আৰু এইটো একটা এক্সাম্পল মানে বিটিআৰ 6 শিডিউল হৈ পেলাই প্ৰথমবাৰৰ কাৰণে গোটেই নৰ্থ ইষ্টত অনলাইনৰ মাটিৰ কামবিলাক যে হৈ আছে এইটো ইমান মানে এইবোৰেতো এক্সাম্পল হয় আমাৰ ডেভেলপমেণ্টৰ আপোনালোকৰ ভোটৰ ব্যৱধান কিমান থাকিব পাৰে আমাৰ ভোটৰ ব্যৱধান আমি হিউজ মাৰ্জিনত আমি জিকি যাম